आंनि मुङा दुलाल बसुमतारी। आं जाहैबाय बे सिडली चिरां माल्टिपार्पस क'पारेटिभ ससाइटिनि सासे सेक्रेटारि हिसाबै BODजों गायसनजादों। बे माल्टिपार्पस क'पारेटिभ ससाइटिनि चेयारमेनानो जाहैबाय जोंनि सिडली चिरां LACनि MLA मानगोनां जयन्त बसुमतारी सार, बिथाङानो चेयारमेन। बेजों लोगोसे EM बिथांमोनबो दङ। बे माल्टिपार्पस क'पारेटिभ ससाइटियाव शेयार हल्डार हिसाबै जोंहा दिनैसिम 50 जन बायदिल' दं, नाथाय जोंहा टारगेट हिसाबै 200 जन बायदि जोङो शेयार हल्डार लागोन। दा ओंखायनो बे माल्टिपार्पस क'पारेटिभ ससाइटि जेब्लानाखि जागोन, जों बेवहाय बे ओनसोलनि जायगानि मानसिफोरखौनो मेम्बारशिप हिसाबै शेयार हल्डार हिसाबै जोङो रिक्रुटमेन्ट ड्राइभ बायदि जों लानाय जागोन आरोखि। दा बे क'पारेटिभ ससाइटिखौ जोङो थांनाय बोसोरनि 2022नि 10 आगस्टआवहाय जों रेजिस्टार खालामनो हानाय जादों। माखासे सेंग्राफोर बिसोरो स्ट्रंलि अप'ज खालामलाबायदों आरो बिसोर बुंनो नागिरदों जे बे एग्र'बेस क'पारेटिभ ससाइटिखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनायाव जोङो सोङा हवा बा माखासे मानसिफोरनिफ्राय कनसेन्ट लाया हसिया जों बे खामानिखौ मावनो नागिरदों होननानै। नाथाय जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो MLA सारनि दैदेननायावहायनो माखासे लिडारफ्रा फैनानै बे जायगायावहायनो जों हाखौ आइडेन्टिफाइ खालामफैदोंमोन आरो बे जायगानि माखासे मेलेमजिबि बिथांमोनजों, गावबुराफोर बिथांमोनजों जोङो खेबथाम खेबब्रै जों सावरायदों। बेवहाय बिथांमोनहा जोंनि परबतजरानि गावबुरायानो होन, परबतजरानिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारियानो होन, लोगोसे जोंनि नाम्बार 1 लन्थिबारिनि गावबुरायानो होन, लोगोसे नाम्बार 2 लन्थिबारिनि जोंनि गावबुरा बिथांमोनानो होन, बिथांमोना गासैबो बाहाय प्रेजेन्ट दंजोबमोन। लोगोसे बै समावहाय जेब्लानाखि जोङो बे क'पारेटिभ ससाइटिनि माखासे एक्टिभिटि बेखौ शेयार खालामदोंमोन, बे समाव बिथांमोनहा गोबां मोजां मोननायजों लोगोसे बिदि डेभेलपमेन्ट खामानि जायोब्ला जोंनियाव गोबां मानसिबो हाबनानै थानो हागोन। लोगोसे इभेन बे सम्पतिया फैयोब्ला बे साखाथि फाखाथियाव थानाय माखासे दैनि जे रुगुंफोर बेफोरबो प्रटेक्सन जागोन होननानै जोंनि MLA सारा बुंनायावहाय बिथांमोना रंजानायजों आफाबो खबदोंमोन। नाथाय नैबे मुहुर्त समावहाय बिथांमोननिफ्रायनो माखासे सेंग्राफोर ओंखारनानै सोरबा जों होनो हाया, जोंहा बाहाय स्ट्रं अप'ज खालामनाय दङ होननानै बुंथिनो सानदों आरोखि। मिटिं लिङाखै, जोंखौ मिथिहोआखै बायदि बायदि होननानै। दा आंनि नामखौबो मख'लायदों, बिथाङानो बे खामानिखौ मावनो नागिरदों माखासे लिडारफोरखौ आखायाव लानानै। आं सासे सेक्रेटारि हिसाबै ससाइटिनि चेयारमेननि इन्सट्राक्सन बायदि बा BODनि इन्सट्राक्सन बायदि माखासे खामानि इनिशियेल खामानिफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायावहाय आंहा दायथ' दं हिसाबै आङो जायगानि मेम्बार्सफोरखौ लानानै खामानिखौ इनिशियेट खालामदों, जिहेतु बिथांमोनानो आंनो इन्सट्राक्सन हरबाय थादों। बेजों लोगोसे 4 थारिख डिसेम्बर बेवहाय जोंनि प्रमद बर' CM सार BTRनि बिथाङा बे जायगाखौ फाउन्डेसन खालामनोबो फैगासिनो दं। मोनसे मास गेदारिं लानाय जादों जोंना निसिमायावनो, खैला मैलायाव। बेजों लोगोसे माखासे फाउन्डेसनफोर दं जोंनिया हाजो मावरियावहाय मोनसे गेदेर स्लुइस गेट दं 30 कौटि बायदिनि, लोगोसे बै बान्दोगुरि सेरफांगुरियाव 9 कौटिनि मोननै ब्रिज दं, बेफोरखौ फाउन्डेसन खालामगोन। जोंनि पार्टि ब्लक अफिसनिबो फाउन्डेसन खालामगोन। बेफोरखौ फाउन्डेसन खालामनायजों लोगोसे बेखौबो फाउन्डेसन खालामनो होननानै नेम प्लेट बायदि बायदि कमप्लिटलि रेडि जाजोब्बाय। दा बेखौ लानानैनो आं सासे सेक्रेटारि हिसाबै बे माखासे लेन्ड क्लिनिं आरो माखासे दिंखिया बिफांफोर दङ, जों बेखौ एवनायखौनो बिथांमोनहा दंफां दानफायदों मा दानफायदों होननानै ओरैहाय रं मेसेज हरनानै फरेस्टनि मानसिफोरखौ बा SSPफोरखौ लिंहरनानै गारि सावनो मानो होननानै हुलुस थुलुस खालामदों, रायजोफोरखौ बिदि थुनजुलायनानै हुलुस थुलुस खालामफैदोंमोन। उनाव बिथांमोनहा डिपार्टमेन्टनि मानसिफोर फरेस्टनि होन SSP होन बिथांमोनहा नायनानै नुफैबाय खामानिया बिदि जायाखै, दंफां दानफायनायबो जायाखै, फांसेबो दंफांबो नुवाखै। जेब्लानाखि बिथांमोना सोङो बिसोर जेबो उत्तर होनो हायाखिसै। दा बेबायदि रं मेसेजजों बे जायगानि मानसिफोरखौ, बे गरिब दुखिया मानसिफोरखौ, सादारन मानसिफोरखौ बिथांमोनहा मिसलेट खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। गोबां गोग्लैसोनाय बेखार जोंनि सेंग्राफोर आरो माखासे जनसाधारन गैजायै महिलाफोर जायफ्रा ना गुरनानै जायो, जायफ्रा ट्रेक्टरफ्राव थाङो, बेफोरखौ जोङो बे जायगायावनो खमसे खम सानसेयावनो 100निफ्राय 150 जन जनसाधारन मानसिफोरखौ एंगेज खालामनो हागोन होननानै जों मिजिं खालामदों। बे एग्रिकालसारेल एक्टिभिटिनि गेजेरजों जोंनि बे खैला मैला, लन्थिबारि 1 नं, लन्थिबारि 2 नं, परबतजरा, बेजों लोगोसे बे साखाथि फाखाथि खैला मैलानि ओनसोलनि मानसिफ्रा बेवहाय फैनानै दिल्ली बम्बाइआव थांनायनिफ्राय गावसिनि न'खर सुंनायावहाय निस्सय जायगायावनो थानानै एसेब्लाबो अनसुंथाइ बा हेफाजाबखौ मोनगोन होननानै आं मिजिं खालामदों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं।
दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।